सोर गायनाय नोंसोरो? Kandada. Ang Dila. सानैदो गायद'? इखिनिखो हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय नै जों दिनैहाय आरो फैफिनलायबाय आरोना बानलुआव दै होनो ओमफ्राय नै बिसोर सानैयाबो आंजों फैफादो बानलुआव दै होगोन आरोना जों जमानो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना जों दै लुनायखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर दै लायनो थांग्राफोरा र' हानना होगोन gara हानना होनि नोंसोर हाननो हाया नै जों बानलुआव दै होनो नागिरदों आरोना लोगोफोर नै इसोर सानैयाबो होफागोन आंजों मगदो हानहर आं हानना होगोन होनदो मानो अयदि हानना लाखानिबो होमबा खासे खासे हायग्रो गारलायलाय नाङामोन ना बानलुआवसो खनसेबो जाया di siapa nang dia? Mau nih siapa? Kekinian Ariau bagaimana gitu? ओमफ्राय दा बेखिनि गोदान गायबावदो आरोना बैथिबो आरो नैथिबो गायबावदो बेहायनो नै जोङो साथामा दै होगासिनो आरोना बेहाय आं जखिनिखौ बेयाव लाबोखाबाय दे खुलि जखिनिखौ बेयाव दै रोगाग्राया सासेया इयाव सासेया हाखरनिफ्राय हानहरना हरो ओमफ्राय सासेया लाबो ओमफ्राय आङो नुबाय थादो आरो आंनो बाल्थिंखौ हरो नै लोगोफोर बानलुआबो थाइबाय आरोना एसे गिदिर गिदिर थाइबाय बिथिंजायनिया फार्स्ट गायनायमोन नालाय गिदिर गिदिर थाइबाय आरोना ओमफ्राय दै होनाय जाथाराखैमोनना ओंखायनो माने जाथि जाथि जादों आरोना बानलुआ माने बिलाइया जाथि जाथि जादों आरोना ओमफ्राय फिथाइ थाइबाय नालाय ओमफ्राय जोङो फिसा फिसा टाइमाव होदोंमोन दैखौ ओमफ्राय होथारनाय जायाखैमोन बे गालाव बेनिफ्राय दिनै होफैबाय आरोना बै मोनसे गालावथ' होबायानो थाखादो सानसे बिदियाव होबायानो थाखादो आरोना ओमफ्राय बिथिंजाय होनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै जोङो होफैबाय आरो लेस्रायाबो थाइदो आरोना न'आवबो जानो आन्था थाइदो आरो फानदोबो आरोना दा आङो एसे खाबावगोन लेस्राखौ माने दहाय आइया खानानै लांखांबाय बियो नुवाखैबो जानो हागौ एसे माबा दंबावोमोन ना एसे गिदिर गिदिर दंबावो बेखौ नुवाखैबो जानो हागौ बेखौनो आं दा थाइनैसो खालामबावसिगोन र' एसे फानदो आरो लेस्राखौबो नैखौबो खनाखै मालायनो फुख्रियाव ना गुरसोदो ना ओरै ना गुरगासिनो आरो खासिया नै रोगादैबो बेयाव दोनफैदो नैबो लाबोदो आरो आङो नै दै रोगाग्राफोरा रोगाखांबाय ओमफ्राय नै बानलुआव नैफोरावबो होजोब्बाय बेफोरावबो होजोब्बाय ओइथि उनथिबो होबाय लेस्रा लाङामोन नामा बेफोरावबो होजोब्बाय आरो नैफोरबो गोदान गायबावदो बेफोरावबो गोदान गायबावदो बानलुखौ आरो इथिबो गोदान गायबावदो ओमफ्राय नै बे लाइनावबो गायबावगोन बेखिनियाव फुरा बानलु गायजोबगोन बैफोरखौथ' नुखाबाय बेयावबो गायदो
बेफोरखौ गायजोबगोन आरो ओमफ्राय नोंसोर खानिया रोगाखांबाय थांसै दा मेथाइ जायो नोंसोर खानिया होआबा जानाय नङा जों बानलुखौ नायफैलायबाय आरोना ओमफ्राय बिखौ दिनैसो गायदो बिसोरनो गायदो आरोना न' सोर सोर गायनाय नोंसोरो Kandada ang lila सानैदो गायद' इखिनिखौ मैया गायाखैमोन ना बे लारिंसे आरो बै लारिंसे इखिनिखौ गायाखैमोन ना आरो बेखिनिखौबो गायनो होन्दोंमोन गायगोन ना गाया आं मिथिला मिथिनाया ओमफ्राय बोरै लारिंसे दङ इथि ओमफ्राय बि लारिंथामखौ दानिसो गायदो ओमफ्राय बिखौथ' गायखादोंमोन इनि सिगाङाव ओमफ्राय र' आं बानलुखौ खोन्थिनि दे लोगोफोर नै बिबार बारदो आरोना बिबार बारदो बेफोरो बिबार बारदो ओमफ्राय नै फालौ फिसायाबो थायहांबाय आरोना फालौ फिसाखौ बारा गायाखै एसे गायदो आरोना नै ओइ बिथिबो र' दा देखायगोन आङो बेहायबो बिबार बारदो आरोना बेफोरो थायथ'वाखै थायगोन बेफोर बिबार बारजोबदो बिबार बारना दङ आरोना आरामनो बिबार बारजोबना दङ आरो इफोरथिबो नै आथा गायबावदो आरोना र' दा देखायगोन इफोरनिया माने बिबार बारजोब्बाय आरोना बेखिनिना बिबार बारजोब्बाय थायसिगोन ओमफ्राय फानलु फिसायाथ' इफोरो फिथाइ थायबाय ओमफ्राय नै बिथिबो फिसाया फांथाम फांब्रैसो दोङो नैनियाबो थायबाय बेयावबो दोङो बेयावबो आरो बैथिबो दंबावो एसे बैथिबो दंबावो आरोना ओमफ्राय बेखिनिया थायसिगोन बिबार बारबाय आरोना ओमफ्राय बैथ' गोदानसो गायनाय ओमफ्राय बैथिंजाय आरो लांदां नुबावदोंना बेहायबो गायनो होन्दोंमोन गायगोन ना गाया मिथिया आं मिथिथ'ला बिखौ गायगोन ना गाया जायखिजाया बेखिनिया बिबार बारबाय बेखिनिया थायसिगोन आरोना आरो आं देखायबावनि लोगोफोर बि उनथिबो इनि सिगाङावनो गायनाय दोनखायोमोन नै बानलुआ आरामथार जाबाय आरोना नै फिथाइया नायदो फिसायावनो थायबाय नै आरो नै इथिबो थायबाय आरोना नै थायदो ओमफ्राय नै लेस्राखौ दिनैबो लांदो सोरबा सोरबि ओमफ्राय दंबावो लेस्राया ओरैनो काबावनो ओरै लारिंसेया गायदो आरोना देखायलायलाय आङो बेखौ देखायखाबाय बिबार बारनायखौसो देखायनो होननानै लाबोदोंमोन आरो आं लोगोफोर उनाव फिथाइया जुदि बिनिया थायोबा आं उनाव आपडेट होबावगोन आरोना लोगोफोर फिथाइया माबायदि थायदोना थायाखिसै बिबार बारनानै बहाबा थायाबो सिरिनानै थायो नालाय ओमफ्राय जुदि थायथारबाथाय आङो देखायफिनगोन आरोना लोगोफोर ओइथि आबैया माबा माबि खालामबाय थादों हारसिं गायोबा न'आवनो गायोबा मोजां आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरजों जमा गायोबाथाय माने मोजां नङा मानो होनोब्ला खायफा मोजां लोगोआसो मोजां आरोना आरो खायफाया गाज्रिबाथ' गाज्रियानो जागोन मोजां लोगोफोरजों गायबाथ' मोजाङानो जागोन आरोना ओमफ्राय थेवब्लाबो खायफाया आरो बारा केयार खालामा नालाय बिनिखायनो न'आवनो जि हायो न'आवनो गायनांगौ फेमिलिजों लोगो नांनानै मानो होनब्ला बेलेग गुबुनजों लोगो नांनानै गायोबा माने एसे माबा जायो नालाय ओंखायनो नोंथांमोनाथ' बुजिखादो बिनिखायनो गावबा गाव न'आवनो गायना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर जों माने बारियाव गायफैदो आं देलाबो सोरबा बिदिनो जों आरो बेलेगजोंबो लोगो नांनानै गायदोंमोन आरोना बेलेग आं खोन्थाथ'ला ओमफ्राय दा बिनिफ्राय माने फैसाबो थांबाय नालाय फैसाखौथ' जि थांदों मोनफिननायथ' जायाखिसै बिनिखायनो बियो माने मोनसे हारसिं गायफिनबाय आरोना बानलुखौनो आगोल जि फैसा थांदोंमोन माने बानलुआवनो आं दैखांफिनसिगोन होननानै माने बियो बानलुखौ गायफिननाय जाबाय आरोना लोगोफोर मानो होनबा बिदिनो लोगोफोरजों गायबाथ' बेफोरबायदि जाखायो नालाय लोगोफोराबो मोजां जानांगौ आरोना माबा माबि मोनसे बिजनेस खालामनोबाथाय लोगोफोरखौ मोजां नांगौ बिनिखायनो
लोगोफोरजों गायनो नाङा हारसिं जि गोसो हारसिंनो गायबानो जाबाय आरोना न'नि फेमिलिजों। होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आं लोगोफोर। नै आं उनाव आपडेट होफिनगोन दे लोगोफोर, फिथाइ थायनायखौ आं उनाव आपडेट होफिनगोन। थायो ना थाया नायनोसै। इयाव दासो लाव बेहायबो लाव गायदोंमोन ना, ओमफ्राय नै एसे थायहांबाय फिथाइफोरा, लावनिया एसे थायहांबाय। ओमफ्राय पानिलावाबो माने जागासिनो नालाय फिथाइखौ, ओमफ्राय फिथाइया गैथ'ला। बैयावबो मेरायना दोनदो, नैयाव मेरायना दोनदो। लुवार आयौ दासो थायहांदो आरो माबाया लावा। पानिलावाथ' जाय गैलायलांला, फिसाबानो एम्फौ जायोना। ओमफ्राय लावाबा जागोन ना जायाथाय नायनोसै, मानलाग्रोथोसै।